हादरसा सोरखारा ड्राग्स फालांगिनि हेंथायै गोख्रों राहा लाबोसेयावबो दासिमबो सोदै ड्राग्स फालांगि खालामनाया सोलिगासिनो। बेबादिनो क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव थांनाय हराव सेबनानै साथाम ड्राग्स फानग्राखौ पुलिसआ हमनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला हमजानाय साथाम सेंग्राफ्रा फारियै गसाइगाव सदर थाना बेन्दोंनि 2 नं सिमलटापु गामिनि तफास उद्दिननि फिसाज्ला एहसान हाबिब, गाम्बारिफुरि गामिनि गिरिधर ब्रह्मनि फिसाज्ला रैरुप ब्रह्म आरो हाब्रुबिल गामिनि खनखां नार्जारि। गसाइगाव सदर थानानि पुलिस बिबानगिरि अमरज्योति बायलुंनि दैदेननायाव मोनसे सोदै मोननाय सुलुंखौ बिथा खालामनानै बे ड्राग्स फानग्रा साथामखौबो पुलिसआ हमनो हायो।